लं ट्राइबेलि दलाइ त्रिपुरा मनो आर डेभलपनि बिसिं खबजाब चिचिं सरा बिसिनि मनिराम त्रिपुरानि साजेला उमर 2 বছর 4 মাস बेलाय खेनो मकल हामिया आङै नगो थंगर कलाइजाब चुकजाया नुखुं बैनि नगो थाङै सामुखायखेसे नगो माइरं फायो साजेला मकल हामिया बेलाय खेनो काबलाइजाब मनिराम त्रिपुरानि मनिराम त्रिपुरा साबबायथा बिनि साजेला डिस्ट्रिक्ट त्रिपुरा बेलाय खेनो बेमार हामियाबाय मानजागै नगो कलाइजाब थांनाय सालरगो दिबि साखाम नगो थाङैबो डक्टर नायजांमान जागो हिजाक नुजाक गोरैनि बागै नायमासैयाखै मानिया आंबो फायजाथा दाबक बिनि साजेलानो ट्रिटमेन्ट खालामनायनि बागै लुकरंनि थाङो सानि हाइकिबाथो सानजाखा हाब खाबिनि आमा खरां खसरैनो आंबो आंनि साजेलानो नायथंना मुखुनो आंबो आंनि साजेलानो बयनिबो सहायथोनो लामावो बेरायजा नगानावो हिनजावखै नायनो दिन फायदेरो साजेलानो नकलनि थाङो बारबो हाबोखाय हिनजावनो हायदिगा फायदिगा इरिक नखरखै काबजाक बुमा नायनायदि नरकथिनि मानफैयो फायदि जतनो चुबालायानो खबजा खंनि फैयो इस्ति त्रिपुरानि बुमाबो दिन साजेलानो गोरोंखे नायनो साजे तिने किस्ति त्रिपुराने जे मकल खामिया बा नों सागबायथां फायनाय फेका बम हायनुखा बिनि कन्डिशन दं चेराइनि कन्डिशन बेलाय न क्रिटिकल आमबागै फाट गरबय एडमिनिस्ट्रेशन रो कक मासागा सिनियर नि एसडीएम बै कक सागा उन परे उनको डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल बै कक सागा बरक जथेष्ट प्रिवेंटिव मेजर्स टाम खायमान बाबो नाय दं बरक खाना तैसे फायनाय बरबर खाना फाय बरक डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल तलांगे स्क्रीनिंग खायमान परे बरक आरएसबीआई कार्ड रक सनाम पाइखांगाय फातर ट्रिटमेंट तलांना बागै बरक अरेंजमेंट खायनाय दा एमने सान नुखुंनि बरक डक्टर बाहाय केरक जालाय दंना नखुंनि बरक एज यूजुअल तिब्रासा चिनि बिसिङाव बाहायके दं हायके न फुक खायचाव सामुं खायचाव गाय अ कंडीशन जदि निजेनि रांबाय ट्रिटमेंट खायना थांगांगाय जों जतन सायमन बुसुक टाफ कासे मिडिल क्लास फैमिली से हम हाय कैंसर पेशेंट बा हम हाय सीरियस डिजीज खांगाय ट्रिटमेंट खायमैया गाय बरक तो एकदम लोअर क्लास नि बरक बुसुक खस्थ सार नों सागबायथां नों तिब्रा हास्तेने लुकरंनो ता मेसेज सुनाय तिने निजे ऑपरेशन नुगै अबनो कासे रिना मुसुङो एक्चुअली तिब्रासा जरा सामुंखाय दंनाय हमहाय जरा आयुष्मान कार्ड सनामनाय जरा वॉलंटियर्स दंनाय जरा डिपार्टमेंट दंनाय डिपार्टमेंट नसे आं कयना मुसुङो जरा बिसिं हाबै श्योर खायना नांनाय जे प्रत्येक बीपीएल फैमिली प्रत्येक चुगिया फैमिली रोगनि थानि जाते कार्ड दंनाते बरक आगिबो हॉस्पिटलाव थाङै बरक ट्रिटमेंट खायमिया फिरगै मा फैका साइमनै दं कैंसर फ्री ट्रिटमेंट नंगो हायपन बरक नेरो कार्ड करिनि बागै बरक खायमिया फिरगै मा फै अवेयरनेस करिनि बागै तो कार्ड करिंगले गै जाते डिपार्टमेंट रक जतो कायसा हाउस होल्ड थाङै वेरीफाई क्रॉस वेरीफाई खायना नंथुं जे जतो नेरो कार्ड थंथुं जतो फ्री गवर्नमेंट नि जे सर्विस दंमोन स्कीम्स दंमोन अब मानथुं